हाफै बर' बे गामिसेया दा जोंहा बेयाव Curadon Bokso. दायो नै दा जों जोंहा बर' न'खराव हाबनोसै नायदो जों हाबफैबाय नै आदै माने न'आव माने कन्टेक्ट खालामखादोंनो सिगांनो ओमफ्राय दा हाबफैखाबाय लोगोफोर दायो जों फैनानै जिरायग्रोबाय दा आदैमोननि न'आव जिरायफैबाय आरो ना दा आदैजों मोगा मोगि मोनसे माने सोंनो नागिरदों आं दा माने दा जों मेघालय जायगायाव बेसेबांसो बे गामियाव बेसेबांसो बर'फोरनि न'खर दङ दा जोंनि मेघालयआव 8था गामि दङ 8था गामिजों 2,500सो दङ जोंनि न'खरा पपुलेसना बेहाय जोंनि बे टिकेटगला ओनसोलाव ओमफ्राय आदैमोननि गामिया मा गोलैयो नैबे थानाया दा जोंनि गामिया जाबाय मा बरदर दंगा टिकेटगला ओनसोल आरो टिकेटगला ओनसोल ओमफ्राय खय घरसो जागोन आदैमोननि गामियाव जोंनियाव जाबाय मा 222 घरसो जागोन 222 घर माथो बिराद गिदिरानो आदैमोननि गामिया माने जों सानो आरो मेघालय गामियाव बा मेघालय स्टेटआव बाराफोर बर'फोर गैया नामा बारे खम नामा बारे सानोमोन आरो दिनै दा आदैजों मोगा मोगि लानानै मिथिनो मोनबाय दि बहुत बर'फोर दङ दायो ओमफ्राय आदैया पार्सनेल माबा खामानि मावो नामा पार्सनेल आं आर्मि रिटायार दा एक्स आर्मि आङो दा न'आव फैनानै आङो बे आबादारिखौनो मावनानै जायो लखिफुराव थांगोन थाङा आदैमोनालाय लखिफुराथ' थांब्ला जोंनि मेन मार्केट मार्केट जायोना माने हाथाय एसे टिकेटगलायावबो दं टिकेटगला जोंनि गामिनिफ्राय सोनाबहा 2 किल'मिटार जायो लोगोफोर दायो नै जोंनो दै होबाय ओमफ्राय आरो मा होनो बियो साहा फुदुंगासिनो दंनो आं दा नै मेघालयनि बर'फोरनि माबायदि जानाय लोंनाय बेखौ एसे देखायनो नागिरदों नायदो लोगोफोर नै बेयाव संगासिनो दं दायो मा संनो नागिरदों आदैया दाउ ना दाउ आरो ना नै दाउआ बिजा माबा खालामगासिनो दं माने गोदानानै ओंखारबाय आरो सिगांनो ना बायनानै लाबोदों नामा आदै बायनानै लाबोखानाय बाजार ओमफ्राय बाजारा मामोन टिकेटगला ना मा होनो टिकेटगलानिफ्राय खय किल'मिटार जायो 2 किल'मिटार जायो ना ओमफ्राय बैहालाय मा संगासिनो दं लाब्रानि थाखाय फटल एवगासिनो दे संबाय था आदैमोना होनबा ना ओमफ्राय नै मादैया साहा लाबोदों संनायफोरनो साहायाबो गोदै जागोन नोंदां एसे बिजाब अमा बेदरबो दंबावो अमा बेदरखौ संगोननो नै दा साहाखौ लोंग्रोनानै लाग्रोनोसै सिगां साहा लोंखांनायनि उनाव देखायनोसै मेघालय गामि दलदङा गामिखौ जोंहा आरो नै जोंहा मादैखौ देखायनो बावदों नायदो मादैया माबाफोर मावनानै दंमोन नामा न' सिङाव माने दासो नुदों आं ओमफ्राय मा ओंख्रि संना दं मादैया दा दाउ संनांदों दाउ आं एसे सिगां देखायखाबाय दाउ संनाय मा संनाय दा एसे देखायनोसै जायगाफोरखौ माने गामिफोरखौ दलदङा गामिखौ माबायदि नायलांबाय थादो लोगोफोर दे होनबा माथो जों थांग्रोनोसै जाना नै दा जों माने बाथौ थानसालि सफैबाय दलदङा गामि मेघालयनि बेनो आरो बाथौ थानसालि नायलांदो सिङाव हाबलांगासिनो दं आङो लोगोफोर बाथौ थानसालि सिङाव आं एसे आथिं सुनानै लाग्रोनोसै आरोना लोगोफोर थारबाय माने दिनै फुजाखा आरो ओमफ्राय जों सफैनायजों माजों आरो लोगोसे बादैनो जाहैबाय सिजौखौ देखायनो नागिरदों नायदो harus kapas nang dayan.
दायो मोसागासिनो दं आबैमोना रोंखागौ आबैया मोसानो जोंहा दायो नै जों गामियारि माने दा आदैमोनजों एसे माने इन्टारभिउ लानो नागिरदों गामिनि बिखय मा होना खोनासंलांबाय थादो लोगोफोरा मनि चेनेलखौ गिबियावनो बरायबाय बिथांखौ साबायखर बावबाय दा जोंनि नैबेयाव खना खनस्लायाव थानाय जोङो मेघालयआव दा नैबे थिख्रिखिला ओनसोल बियो जोंनि गामिया बर' थलंगा गामि दा बेयाव जोङो बे मोजोमसे बर'आ बे गामिसेया दा जोंहा बेयाव न'खरखौ सानब्ला 100नि एसे बारा दङ जोंहा न'खरा दा बेयाव जोङो मोनसे नैबे बाथौ थानसालि गोथार बाथौ थानसालि लुनानै जों बेयावनो आफा इसोर बोराइ बाथौखौ जों सिबिबाय थायो बेयावबो हयथ' बिथांमोननिफ्राय जोङो खावलायगोन जे जोंनोबो मदद नांगौ बिथांमोननिफ्राय जों आसा खालामो बेफोरखौ बिथांमोना जोंखौ मदद ओंखाम जानो लिंबाय जाहैनोसै मा माने दहायनो देखायखाबाय आङो मा मानि संदों लोगोफोरनो मा होखो आइटेमफोरालाय माथो बिराद नुखाबाय आंलाय ओमफ्राय आदा माबादि आइटेमफोरालाय माबादि नांदों नायनानै मोजाङानो नांदों ना जाय बुस्थुखौ जोङो मोनजाफेराखै आरो नुफेराखै बेफोरखौ नायनानै आं आसरित जादों आरो माने बे बर'फोरनि जितु संनाय खावनाय आइटेम खिन्थु जोंनि आसामनि बर'फ्राबो सोरबा जायै जानो हागौ खिन्थु आंनि भाग्य आं मोनफ्लाङाखै आरो खाफालाव खिन्थु नैबे दिनै मेघालय आगान होफैबाय गिबि आगान होफैबाय आरो गिबियावनो बेबायदि जानाय लोंनायनि आइटेम बिए फरायगासिनो कलेजआ मेघालय तुरा डन बक्स आं बिराद नारें जायो एकदम नायदो एकबारे आइटेमानो बेलेग रोखोम जाखादों आरो आंथ' नामफोरखौनो बुंनो हाला नामफोरखौनो बुंनो हाथ'लालाय बियो संग्राबो गैला नालाय दा बियो ना ओमफ्राय बियो मामोन अमा ओमफ्राय बियो मा बियो थाइबें ओमफ्राय बियो आलुजों दाउ ओमफ्राय आरो इयो अमा एवनाय ओमफ्राय आरो इयो अमा मोननै आइटेम एवदों हा बियो मामोन लाब्रा जागासिनो दं जों दायो बेदरफोर दायो जागासै ओमफ्राय देखायजोबखाबाय आं मा आइटेम होदों आं माने बुंथ'ला माने ओरैनो डाइरेक्टलि ट्रिकखौ देखायबाय माने नोंसोर जाग्रा लानोसै आं जानायखौथ' देखायथ'नाय जानाय नंला दे लोगोफोर दायो जों जाखांबाय माने दा जाखांनानै जों थांसै बाहेराव दसे जिरायथ'नोसै जिरायनानै दसे रेस्ट लाग्रोनोसै रेस्ट जाखांनानै देखायबावगासिनो दं मा नुलाङो नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर दायो ओंखाम जाखांनानै दसे जिरायखांबाय जिरायखांनायनि उनाव दायो जोङो मेघालयनि मादैमोना मोसानो नागिरदों नायलांबाय थाबा माबादि जागोन लोगोफोर केमेरा गैलाना माबा गैला चार्ज गैला